खुलुमबाय दिनै आं जितु नाग्रोजुलि जितु बरनदि दैसानि सायाव थानाय 7 नम्बर कुवारि महल बेखौ लाना बे कुवारिनि जितु माबाखौ लानानै जितु भिडिअ भाइरेल जादों दिनै पर्टेल निउसाव दा बेखौ लाना आं क्लियार होनो नागिरदों आंनि मुङा रेबेन बर' आरो नै आगदाथिं दङ जोंहा पानेराम बर' बिथाङानो अनार बिथाङा मालिक बिथांनि लेखाजोंनो जों महलखौ टेन्डार मारनानै जों शेयार हल्डाराव थाफानानै हयथ' जों सोलिबाय दङ दा दिनै आं बे निउसाव फैनाय कारना जादों जे दिनै बावैसो ओंखारनाय जितु एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव महलखौ लाना जि दाङाबाजि दा बेखौ लानानै आङो रायजोफोरनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों दा बे खोथाया जाहैबाय बियो थांनाय 2023 सननिनो जानुवारि फेब्रुवारि समनि जों भिडिअमोन बियो जों बे भिडिअखौ खालामनायखौबो एसे मिन्थिखादोंमोन जोङो थेवबो जों बिसिम फैगोन होननानै जों सानाखैमोन दा बेखौसो दुखु फोरमायनो नागिरदों जे जाय निउसआ दामदों दा बे निउसआ जेबो जानला मानला मिन्थियालासिनो मालायनिफ्राय सायाव सा कालेक्ट खालामनानै जि निउसखौ दामदों दा बेयो बहुद जोबोद दुखु नांथावना खोथा दा मोनसे निउस जानांगौबा माबायदि जानांगौ निउसआ दा बे खोथाखौ हयथ' बे बिथाङा खुनु नलेज गैया बिथाङा दा बेनिखायनो हयथ' मालायनिफ्राय कालेक्ट खालामनानै सोरबा हरनायखौनो दामनानै जे दिनै जोंनि गेजेराव एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव दाङाबाजि बा सोरजिहोनो नागिरदों बा जोंखौ समाजनि गेजेराव बदनाम खालामनो नागिरदों दा बेखौसो बुंनो नागिरदों बे समाव बे जि समाव जोङो महलनि हिसाबखौ लानानै बा कुवारिनि हिसाबखौ लानानैसो जोङो रायलायबाय दंमोन दा बेयाव रायलायबाय थानाय समावनो हयथ' जों बाथ्रा खोथा मिलायियाव दा बे हिसाबफोरखौ बिलाइनायाव जितु हिसाबफोरखौ होलायियाव बा जोंनि महलावनो सिस्टेमाव जों बनायना लाखानाय आलादा नियम मोनसे बानायना लानाय दङमोन दा बै नियमफोरखौ बै सिस्टेमफोरखौ फालियैनि थाखाय जोङो हयथ' बाथ्राफोरखौ बुंलायबाय थानाय समावनो बे मानियाव बे जाय बिथाङा आसि थुलायनाय जादों बे गोरा बाथ्रा बुंदों बे बिथांनि नामा जाबाय रमेन बर' बिथाङाबो कुवारियाव दङमोन बा जोंबो दङ शेयार हल्डारनि गेजेराव जे जोङो बाथ्राफोरखौ बुंलायबाय थानाय समाव बे बिथाङा गोरा बुंबाय थानायनाव बासिराम रामसियारि बिथाङाबो सासे बे महलनिनो सासे शेयार हल्डार हिसाबै बाथ्राफोरखौ गनायथावै बुंनायनि गेजेराव दा बिथाङाबो बाथ्राखौ बुंनायावनो बे जिनिसा हयथ' दावराव दावसिया जालांदों आरो जों मिथिदों बे भिडिअआ एसे गोलावानो स्टार्टिंनिफ्रायनो दङ भिडिअआ दा गतिके बे भिडिअखौ लानानै मा फोरमायनो सानदों बे निउसआ दा बेखौ जों बुजिना मोनाखै दा दिनै लिरदों माखासे निउसआबो लिरदों एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव कुवारिखौ लाना नांलाय बे टटेलि नङा दा बिजनेसमेन हिसाबैसो जोंनि गेजेराव बे खोथाया जालायदों बा बेयो पुराना गोजाम भिडिअ दा बेखौ लानानै नों माखासे बासिराम रामसियारिनि सायाव खानैसो मानसि बा सानैनि सुबुंनि खैसाराव दिनै बासिराम रामसियारिखौ माखासे गाज्रि बाथ्रा बा गाज्रि बाथ्रा बुंनानै बा लिरनानै बिथांखौ समाजनि गेजेराव गाज्रि नोजोराव खोख्लैनो नागिरदों दा बेयो नंखायनो एकदम दुखुनांथावना जागोन सासे दैदेनगिरिखौ बिदि जितु बुंनाय बाथ्राफ्रा दा जोङो जाय निउसआ होदों बे जाय निउसआ कालेक्सन खालामदों बेफोरखौ सोरनि दारा थांदों जों टटेलि बे जिनिसखौ जों कालेक्सन खालामजोब्बाय बा जोंनियाव बेफोरनि बाय'डाटा फैजोब्बाय जों लाजोब्बाय दा जों बेखौनो समाजनि बेखौ जोङो आयेननि राहा लानानैसो दा बिथांमोनखौ जोङो खालामसै दा बिथांमोना जानला मानला जितु भिडिअ दामनाय दा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ दा जायफोरा जानला मानला बे अजथा टाइमाव भिडिअ खालामनाय बिथांमोनखौबो जों गोख्रों रावजों बुंनो नागिरदों दा बिथांमोनखौ जों गुवाहाटी हाइकर्टनि दारा बिथांमोनखौ जोङो आयेननि राहा लानाय जागोन दा जोङो जोंनि गेजेराव रायलायखानाय जाबाय दा जोङो समबारैनो जों गुवाहाटी हाइकर्टनि दारा दा बिथांमोनखौ जों बे जाय निउसआ दामदों जाय पर्टेला दामदों दा बिथांमोनखौ जोङो आयेननि राहा लानोसो जों बेबस्था खालामबाय बेथ' जानो हाया बे बिथाङा बै समाव बासिराम रामसियारिया जिहेतु 2023आव जिहेतु कमिटि गठनानो जाखायाखै तामुलपुर जिल्लानि पुराना गोजाम दङमोन बै गोजाम आफादासो दङ बे बिथाङा तामुलपुर जिल्लानि बिथाङा बोसोनगिरि हिसाबैसो दङमोन बा बिथाङा आफादगिरि जायाखैमोन
दा बै समनिनो भिडिअ बियो बा बै समनिनो खोथा जोंनि जिथु महलनि जोंनि गेजेराव एसे तर्क जुक्ति जानाय दा बेखौ लानानै दिनैसो बोरै दामनो हागौ दा बेखौ जोङो सबसे दुखुनांथाव बे भिडिअआ दिनै दैज्लां बोथोर बे समावसो दामदों दा बै समाव जोङो सुइटार गाननासो दङ बै समाव गोजां बोथोरनिनो खोथामोन जों दा बै खोथाफोरखौ नायनानै जों सानखांदों निस्सय बे निउसआ खुनु नलेज गैया बैफोर पर्टेलफ्रा खुनु नलेज गैया निउस खालामनायनि बिथांमोना जग्यआनो गैया थारमाने निउस पर्टेल सालायनायनि जग्यआनो गैया आं सानो बिथांमोनखौ